राजनितिकनि थाखायनो जोबथेसालियाव थांनांदों बे खिथेरखौ आङो राजनितिकजोंनो बिनि फिननायखौ होगोन माहारियारि आफादानो बै राजनितिक दैदेनगिरिफ्रानो होननानै आं मालाबा बुंदों नामा राजखान्थिनि मुङै बायदिसिना गोसो सिङाव गाज्रि फाब लानानै सोरखौबा दायनिकारि खालामनो आं दिनै गोसो गैया बाय इलेक्शनावनो बेफोरबायदि गुदा गुदि गरम जादलायोबा नङा होमबा आरो 2025 आव जों सानबावनो गोनां जानानै फैगोन माब्रै जागोन इलेक्शननि बारहावाया नङा होमबा रायजोफोर लोगोसे दानो इलेक्शन समावनो नैबे बाय इलेक्शनाव गोबाङानो दिनै नैबे फरायसा आफादनि मानगोनां दिपेन बर'नि कल रेकर्ड ना बेखौ लानानै गोबां स्टेटमेन्ट जादों गोबां रिउमार जादों बैनि फेसबुक बे साननैसोआथ' गोबां फेसबुकफोरखौनो माने माब्लाबा ओरैबायदि मा होननानै बुंगोन नाथाय कल रेकर्ड गोसारनाय सोरबा क्लियारिफिकेशन होनाय सोरबाया माबा माबि होनाय नङा होमबा बेफोरबायदिखौ जों नुलायबाय थादों बेफोरबो आंनिब्ला बेफोरबायदियाव होस्लायस्लाय क्लियारिफिकेशनखौ होबाय थास्लायस्लाय जाम्बा जाम्बिनिसो फाव जादलायगोन नङा होमबा जिहेतु दा बे जुगाव बे मुगाव वर्ल्डखौनो पृथिबिखौनो गावनि लंपेन्ट सिफि गस्ला सिफि बेगनो माने बिदियाव लाजोबो बिनि जायगायाव जुदि मोजां गावबागाव राजनितिकखौ सापर्ट खालामग्रा सोरबाया इउपिपिएलखौ सापर्ट खालामो नङा होमबा सोरबाया बिपिएफखौ सापर्ट खालामो सोरबाया कंग्रेसखौ खालामो सोरबाया बिजेपिखौ खालामो थ' बिथांमोना गावबागावनि राजनितिकखौ लालायनानै गावबागाव मतामतखौ होदलायोब्ला हयथ'बा बे सासेयाबो सोरबा गुबुनफ्राबो मोजां आइडिया मोनलायगोन नामा मोजां बाथ्राफोरखौ बुंलायोब्ला जोंहा नैबे 4 बोसोराव बेसेबां खहा जाखो नंगौना नङा बेफोरखौ बुंलायोब्ला थ' दिनैहाय नोंनि व्यक्ति बाथ्रा पार्सनेल बाथ्रा बेफोरखौ फेसबुकाव हगारलायबाय थानांगौ मा दङ मा मान सन्मान दं मा दोनखो गावबा गावखौ मान सन्मान नङा होमबा दोनना लायाखै आं बेखौल' खावलायगोन नोंथांमोना बर' हारिनि सोरबा इउपिपिएलनि जानानै बाथ्राखौ बुं जा बुंनांगौ जेबो गैया बावहाय बयहाबो गावबागाव राजनितिक राजखान्थिखौ दोलोखौ बुंनायनि मोन्थाय बा अधिकारा दं आं सोरखौ सापर्ट खालामो नों सोरखौ सापर्ट खालामो बुंलायबाय था बुंनांगौ आरो बिजों लोगोसे बुंनायजों लोगोसे मोजां कयेकटा मोजां पइन्टखौ जोंथ' गावबागावखौ जों बुंलांबाय थागोन किन्तु जोंनावहाय मोजां पइन्ट मोना जों मिन्थिगौ आरो जोंनिफ्राय मोजां एडभाइसबो मोना जों मिन्थिगौ जोंनिख्रुइ गोरों मानसिफोर दं बिथांमोननिफ्रायबो मोजां एडभाइस मोनो माब्लाबा इउपिपिएलनि बाथ्रा बुङोब्लाना बिथांमोननि दैदेनगिरिफोरनिखौबो खोनासङो आं खोनासङा नङा प्रमद बर'निखौबो खोनासङो दिपेननिखौबो खोनासङो आरो ओरैहाय इउपिपिएलनि माखासे कयेकजन इएमनो एमसिएलए बिथांमोननिफ्राय मोजां खोथा मोना माब्लाबाबो मोजां खोथा मोना बेफोरबायदि जेखियानो जाला आं फंनैसो बाथ्रा दाजाबफाबाय बावहाय बिक्रम दैमारिया दिनैहाय मोनसे स्टेटमेन्ट होदों गावनि जियालाव थांनायनि बाथ्राखौ आं रावखौबो सोंखारियाखै बा बुङाखै उमुगानि मानायावहाय बेफोरबायदि जादों बेफोरबायदि बाथ्राखौ बुङाखै होननाय रावखौ जों दिनै खोनानो मोनदों थ' खोनासंनि एसे बिक्रम दैमारिनि माखासे रावखौ आं दिनै जेबो बुंनाय नंला बिनि सोमोन्दै मैयानो आं जा बुंखाबाय आरो फिन आं बुंफिनलिया अननाय मोजां मोननाय गोसोआव दङ एसेबां गाज्रि फाब गोरबो सिङाव गैया आं मैयानो बुंखाबाय नाथाय आङो नोंथांमोननि गेजेराव दिनैसिमबो जेबो खोथा बुङाखै आं जोबथेसालियाव थानायनि सोमोन्दै आं माब्लाबा बुंदों नामा जे आंखौ जोबथेसालियाव पुलिसजों हमजानानै जोबथेसालियाव हरनाया पुलिसजों हमजाहोनाया बै बिथांमोनानो बै माहारियारि आफादानो बै राजनितिक दैदेनगिरिफ्रानो होननानै आं मालाबा बुंदों नामा आंथ' मालाबाबो बुङाखै बेबायदि गोसो आंनियाव गैया दिनै राजनितिकनि थाखायनो आङो पुलिसजों हमजाहोजादों
राजनितिकनि थाखायनो जोबथेसालियाव थांनांदों बे खिथेरखौ आङो राजनितिकजोंनो बिनि फिननायखौ होगोन दिनै आंखौ अयनाय खालामदों अयनाय भाबै दिनै पुलिसजों हमजाहोदों आं रावखौबो अयनाय खालामा दै आयं नङा होमबा अयनायनि बदले आं अयनाय खालामा आंखौ राजनितिकनि थाखायनो जोबथेसालियाव लांदों आं राजनितिकनि भाबैनो बिनि एन्सारखौ होगोन नङा होमबा दिनै सोरबाया आंखौ खोख्लैनो थाखाय माबा मोनसे बिराद गिदिर खैफोदाव खोख्लैनो थाखाय नाजादोंबो जानो हागौ नाथाय इसोर दङ ना नङा होमबा बिनिखायनो आं दिनै बुंदों गाज्रिब्लाबो जों मोजांजोंसो बेखौ फेजेननो नांगोन आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंदों दिनै राजखान्थिनि मुङै बायदिसिना गोसो सिङाव गाज्रि भाब लानानै सोरखौबा दायनिकारि खालामनो आं दिनै गोसो गैया दिनै जोङो जा राजनितिनि मुङै केम्पेइन खालामदों बे रायजोआव फैदों समाजनि दुखुफोरखौ बुजिनो फैदों आरो जोंनि खोथाफोरखौ जों फैदों बुंनो फैदों बिटिसिआ मा जादों बेनिखाय बेबायदि अयनाय खालामग्रा लिडारफोरखौ दिनै राजनितिकनि गोहोनि बोलोफोरखौ लानानै सोरखौबा अयनाय खालामनो साननाय परिबेसखौ फोजोबनो थाखायनो जों दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ पावाराव लाबोनो नागिरदों आयं दै बेबायदिनि थाखायनो जों लाबोनो नागिरदों दुगा जायोना खायफा पावाराव थायोबा बेखौ जों फोजोबनो जों दिनै राजनितिकनि पावाराव फैनो नागिरदों दिनै आरो गोबां आं आरो बुंबावनो सानाखै फैबाय थानाय समाव जोंहा सुद्ध बसुमतारी जा केन्डिडेट नोंथांमोननियाव बे केन्डिडेटआ फैयोबा मानसिखौ नुबानो अननाय मोनगोन नोंसोरो मिथिबाय बिराद अनथावथाव मानसियानो नुब्लानो अनथावथाव नोंसोर बे मानसिखौ नुबोबा केन्डिडेटखौ सुद्ध बसुमतारी बे नांगोलनि केन्डिडेटखौ नुयोबा बिजाथिखौ नुयोबा नुनानै अनथावथाव मोनगोन नोङो रावजोंबो नांज्लायनाय खमज्लायनाय बखिज्लायनाय जेबो गैया बिनियाव दै बेनिखायनो खावलायदों अननानै रावजोंबो थाखा फैसा बुरखाय जायालासेनो होगोन होननायखौबो खोनासङा लाखिनो नोंथांमोना बे नांगोलाव होनायनि बेबस्थाखौ गाव गाव गोसो सिङाव जेन थिरांथा खालामना लायो थेंक इउ